Halo logoफोर खुलुमबाय आंनि डलि ब्रह्म इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन आरोबाव बरायहरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं लोगोफोर स' नै टाइमा फुंनि दायो 10टासो जाबाय जानांगौ आरोना ओमफ्राय दा जोङो थांनो नागिरदों मोनसे जायगायाव लोगोफोर हाखु दाखु दुगैनानै एखेबारे खानाय गिसिसिनो ओंखारबोबाय आरोना आङो ओमफ्राय दा नै थांगोना जोंना बाजै दङ ओमफ्राय नै बिथिं जों आंनि बडिगार्ड सानै जेराव थाङो बिसोरजों थांखायो नालाय मोनथिखासिगोन नोंथांमोनाबो आं सोरजों ओंखारबाय थायो ओमफ्राय दा जोङो थांगोन आरोना लोगोफोर मोनसे गोदान जायगायाव नोंथांमोनजों आङो शेयार खालायगोन लोगोफोर थ' बिदिब्ला फैफाबाय थादो दिनैनि आंनि मोनसे गोदान भिडिअ लोगोफोर फैदो दायो जायगाखौ देखायगोन आरोना आङो माबायदि जायगा थ' फैदो बिदिब्ला आंनि मोनसे गोदान भिडिअ लोगोफोर बाहेरायाव दायोसो सहैबा देखायनोसै आङो थांग्रोबाय थानोसै लामायाबो एसे गाज्रि जोंनिया थांग्रोना लानोसै रौमारि हाबनाय लामा लोगोफोर जि लामा गाज्रिखा बयबो मिथिखायो ओरै गाज्रिसो नुथारो दायोसो देखायहैनोसै आं जायगायावसो दालां मोनफैबाय नै आइनदि जोंना सिद्दा थांबाय ओमफ्राय नै दा जों थांगोन नैबे लेफ्ट साइडजों आङो बे जायगायावनो जोनोम जादों थेवबो दिनैसिम आङो बे लामाजों थांफेराखै आरोना लोगोफोर आङो दा नै फार्स्ट टाइम दिनैहाय बे लामाजों थांसिगोन बयलार जोबखाबावबाय खोमा बयलाराबो ए बेजों थां औ थ' जोंना नै बेजों थांबाय आरोना लोगोफोर जोंनि न'आहाय नैबे लामाजों सिद्दा थांबाय ओमफ्राय दा जोङो थांगोन बेनि लेफ्ट साइड नैबे लामाजों थांफेरबावाखै आं दिनैसो फार्स्ट टाइम थांगोन लकेल गामिनि दखानाव गुगुनि साहा जानो नागिरबावबायसो गुगुनि साहा थांसै बिथिं सिख्ला समावथ' थांनो मोनासै नालाय दा उल्था हाबा जानानै काजलगावनिफ्रायसो ओरै दावखोनोसै आरोना गोदो थांनो मोनैनि थारमानि लोगोफोर जोङो दा बेजों मानि थाखाय थांदों होनबा बिसिनि बाजैमोननि आदाया डिउटिया बेवहाय आरोना फरेस्टआव मावो नालाय ओमफ्राय बे आदानि डिउटिया बेथिंजाय सिसुबारि होननाय जायगायाव लोगोफोर दा जोङो बेवहायनो थांगोन आरोना आदा थाग्रा जायगायावहाय देखायगोन आङो नोंथांमोननो नायलांबाय था दसे दसे आन्दायलायोबो जों लामाखौ बारा फैबाय थानाय जाया नालाय गोबावजों खेबसे फैनाय जायोना नेचारखा जायगाया जि मोजां औब्रा भुटान मोनफैबाय जोङो नै सिसुबारि आयौ डेन्जारेस न'आ नायहरदों मानसिफ्रा गैया डिउटियावसो खोमा खायला खाहैदोंमोन नै जोंहा गोजौआव गाखोहैनोसै मोजां खोनाया आयु ससमाया नांला बोरैबा जाजोब्बाय एसिया फाइनालि सौफैबाय आरोना जोङो नै हाग्राबारि गेजेराव बेनोसै फिसासा बिल्डिं न'आ हा बिल्डिं गाखोनोसै जोङो फरेस्टनि बिल्डिं एसे गैला आन्दायफैजोब्बाय जेरै जों नाया जंगलबारि गाइखेर मोनबा हामगौमोन दै खुरखा जानाया खेबसेहाय लोगोफोर सिसुबारि ना मा गामिनि नालाय दैबानाजों खुरखा जानाय बर' गामिमोन ना थ' बेमोन आरो दैयानो जेरै गोसो एरै माबाखादोंना नै खाथिबावसो दैया बेखायनो नैबेथिं मोनसे रुम ओमफ्राय बेकग्राउन्डखौ एसे इगनर खालाम लोगोफोर माने बाव आदा मोनसे थायो नालाय नै सरकारनि गोजाजोब जों मोनसे रुम बैथिंहाय मोनसे रुमबाव ओमफ्राय बे टयलेट आरि आरोना दानि बेवहाय सल'माफोरजों एखे गोरोबथारो भिउआ जि मोजां जागौमोन बेफोर नङा नालाय दायो थाबोबाय एसे थाबायनो जों सिसुबारि बर'जों सावथालजों मिक्स आप थाबाय थाइजौ बिफाङा ह दैयानो गामि गेजेरजों फैबाय खोमा गय बिफाङानो दै हाब्राङावसो थाजोबलायनाय हनै औ एसे बैयाव फट' लाहैनोसै सान्दुंसो थानाय जानांगौमोन बरियाखा जायगाया दिनै सान्दुं गोसाबा दुगैथारगौमोन दैमा गाथोनाव सान्दुङानो गैया ना सारगासिनो दङ
सेन्देल हावै गानबोनांगौमोन आं बरिया ओइ सान्दुं गोसा मोनबा आयै भिउआ बरिया फैखागौमोन सान्दुं गैया आयु मासि मोजां जायगा दैयालाय थान्दा दा जाखागोन मोजांथारलै दुगैजागौमोन नै लोगोफोर दिनै सान्दुङानो गैया दुगैनो मोननाय नंला लोगोफोर बिथां सानैया मा खालामखो गोदो उन्दैनिखौ गोसोखांदोंनो बेस्राफोर दिनैसो दैयाव बिदि गेलेफैफेरनो मोनदों नालाय सिजौआ फैबावनांगौबा ओरैबायदि फुरथि जाबावगौमोन बियो दा मोजांखा नै ओरै खालायरा गावस्रा रोङा ओरै दैखौ सरग' होदोब्रा आखाइखौ ओमफ्राय न'खौ गोजौ खालामदो बिल्डिंआ बिसिना जाबाय मालाय एसे खाथियाव देखायनोसै आं बिथां सानैनि खस्थ'नि लुनाय मन्दिरखौ नै बा बेस्राफोर दै बोनफेरि गथ'फोर दे वा दे नाङाखैनो दे दाब्लिखौसो खननांगौ सुकुन फैदा जि औ जा बिस्रा गेलेनोनो हाया सानैया ए बेयावनो मोजांथार दुगैनानै थांसै दा जाबायलै गालांनो अनथावथावथार जायगायानो ओंखामबो उखैनाय मोनलायलायबाय ओंखाम जानो लिंफैलायबाय बाजैया दाउ बेदरा दहायनो मोनलायलायबाय खोमा गुसु जाफिनजोबलायलाय ओरैबायदि थान्दा जायगा ओरैबायदि मोजां जायगा लोगोफोर सरलपारानिफ्राय साबसिन जायो आरोना बयबो फैनो हागोन बावहाय पिकनिक जाफैनो हागोन दालाय गरम बोथोर ना लोगोफोर सिदा फैनानै ओमफ्राय बै जोंनि आदानि थाग्रायावहाय संनो हाबाय आरो जोङो आदा थाग्रायाव संदो खावदो फरेस्टनियावहाय ओमफ्राय बिनिफ्राय मा होनो जेनेबा आरो दस्राफोराथाय अबाव संनो मोनजोबनो अफिसनियावलाय ओमफ्य जोंहा फेमिलिफोराहाय संनो मोनबाय आरो आदानियाव ओमफ्राय बहाय सानसे फैदो औ मेरला संनो हायो जायगालाय मेरला दङ ओमफ्राय संखाजोबनानै लाबोजोबदो बावनो ना बेयावनो अन्थायाव जिरायदो जादो आरामसे लोगोफोर जि मोजांहाय आयो थांसै सिबिसानि सेन्देलखौ सेनानै गानबाय आङो मोनफिनबाय बैयाव लायनानै मोजांथारहाय मोजांथार थांसै लोगोफोर ओंखाम उखैजोब्बाय सासे दिंखिया खाबावनोसैनो जोंहा ओंखाम जाहैनोसै मानैथ' मोजां दे आयै फिसा थान्दा सान्ति सुख सासे दिंखिया खाबाय थिंख्लाब जाबोजोब्बाय मेंलायलायबाय दैयाव ओइलाय ओरै जिङावबो दंमोन दा दंबावो ओइ सेरजोंबो दिंखिया खाबावबाय एबाराव मेरला जागासे आदि अबे बिलाइआ नै खमा नङा बियो खमा बिदि बे खमा जायो नामा मेंबोजोब्बाय दै जाथुफोरा हनै नो गानदो सेन्देला जा साइज दिंखिया हा मैगङा फरेस्टआव थानायनि मा होनो फायदायानो बे आरोना लोगोफोर ओरैबायदि फ्रेस मैगं मोनो दिंखियानो मा होनो थास'नो ह बै खुन्थाइ नाराखौबो जाबावसो गोमोखौ मोजांथार बायदि लोमखायनो लोगोफोर नै बै हाब्राङा
नैबे हाब्रांसिम इसिम औ नैबे हाब्रांसिम लोमफै जाहैदों दैया आरोना दा बिदि दै लोमि समाव ओरैबायदि मोजां टाइमाव फैदोंमोन जों दुगैनो मोनाखिसै बेनो आरो लोगोफोर दुगैथारगौमोन बिदिनो दुगैनाय जायाखिसै बारा दिंखियाफोरखौबो बिथिं खाफैलायनाय जाया खोमा ओइथिंनो मेनला मोनोबा औ ओंखायनो खायला लाबाय आं खार'खान्दाय लाबाय आं बा खायला खार'खान्दाय लाजोब्बायनो लोङो ने बिसोर नै सिनायदोंना लोगोफोर बे मा बुस्थु गनेश बाबा खिना गालांनाय गनेश बाबा खिना गालांनाय जायगाया हले डेन्जारसो लायनबो फैयो लायन फैयो आरो ए थाइलेण्डनि बायदि मोनफैफिनबाय दैखौनो गारबोनो अनबायमोन आयौ एफा मोजां नै बिसिनासो मोजांथार ओंखाम जानोसै पिकनिकनि ओंखामा जागोनसै लोगोफोर दाउ बेदरजों खार'खान्दा बिबार ओमफ्राय मा लाबोगोन दिंखियालाय ओइलाय लादोथ' ओंखारनायनि बादि जाबाय ओइ नों थानानै दो बाजै जों थांसै औ साख्रिखौ बेनोनो होजोबदो आदा हारसिं थानो हागोन ना हाया नों बाजैबाव हो मानो गरम मोनलोंला मालाना थांनोसै ओंखारदो थाथ' होनबा आदा थेलौ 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 थांनो ओंखारनोसै लोगोफोर सानदेनि बै सानदेयावहाय दुगैनो फैसिगोन र' बेवहाय दुगैनो फैफिननांगौ जि मोजांखा आयु सामथाइबो दंजोबो दुगैनो फैफिनगोन दुगैनो गारि हाबसै नै सिबसेजों दा आं होनो नामा थांसै गारि गाखोफिनबाय लोगोफोरा दै गरम दैयाव दुगैनो फैफिननांगौ र' फिनबाय लोगोफोर दुगैनो फैफिनगोन आरोना सानदेयावहाय लामा गाज्रि आरोना भिडिअखौबो दोनथ'नोसै आङो बारा गोलाव खालामला माथो देखायबाय थानो आरोना जोङो दा न'आव थांफिनगासिनो दं नालाय ओमफ्राय भिडिअखौबो बेयावनो दोनसै लोगोफोर ओमफ्राय जुदि नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामहरदो लोगोफोर आरो कमेन्ट खालामनोबो दाबावहर जि मोजांखा जायगायाथ' दैयाबो लकेसनखौहाय मा होननानै खिन्थानांगोन सिसुबारि आरोना लोगोफोर ओमफ्राय बिनिफ्राय एसे सिङाव जायो जायगाया खिन्थु थांनो रोङोबा औ बल्दिजों थांनानै बल्दि होननाय मोनसे जायगा आरोना चिरांनि ओमफ्राय बेजों हाबलांनांगौ आरो जायगाया बिराद मोजांखा सिङावहाय दैया माने भुटाननिफ्रायनो होनजाबाय बेबो फैयो आरोना ओमफ्राय आरो बिनि उनाव जुदि नोंथांमोनहा आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर थाबनो एसे आवगायहोथारदो आरोना माने जास्ट स्ल' जाबाय आंना फैनानै एसे बारायबावनांगौ आरोना थ' बाय बायसै लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोनहाबो थेंक इउ फर वाचिं बाय